हेलौ गाइस, नै जों दा बेरायनो थांगासिनो दं। नै जोंना लोगोफोरा नाय सापात बागान बेरायगासिनो दं। जोंना नै जोंनि बसनि गारिया जोंनि सिगाङाव दं। जों बिथांनि उनाव नायलांबाय थादो लोगोफोर जों बहा थांगासिनो दं। सोरगिदिं मिथिंगाजों बुंफबनाय, बापरे मासेदि समायना। दासो लामा गोदान बानायदों। लामाया जाबाथाय बिराद मोजां जागोन। एकदम कार लानानै बेरायनो फैबाय था आरो बागान गेजेर गेजेर नाजाराखौ नायनि रायजोफोर, बेसेदि समायना। एकदम गोसोफोरखौनो थान्दा मोनलायलायो। सोरबाफोरा जुदि टेनसनफोर दंबा टेनसनफोरा पुरा खारलायलायगोन आरोना। नायलांबाय था लोगोफोर, नै जों बहा थांगासिनो दं। नोंथांमोना दसे उनावनो मिन्थिगोन जों बहा थांगासिनो दं। भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर, जोबोर इन्टारेस्टिं जागोन। लोगोफोर, मिथिंगानि गेजेर गेजेर बेरायनायानो जोबोर इन्टारेस्टिं मोजां जायोना। दा बुंसै आरो गोजोनखौ सहैथारसिगोन लोगोफोर। नै मोनबायनो लोगोफोर, जों बागानखौ मोनबाय। थादो लोगोफोर, बे मा खालामगोन जों। नै जोंना सापात बागाननि बिलाइ खाग्राफोरखौ बुजायदों। लोगोसे आंबो साइडआव बिसोरनि बे सापात बिलाइ लाग्रा मा होनो बेखौ मिथिला आं, खखा ना मा होनगोन बेखौ लानानै आंबो दसे इन्जय खालामबाय, रिल्स बानायबाय। जोबोर फानि लोगोफोर। केमेरामेनखौ आं बोरै बुजायदों। आं रिल्स बानायबाय थानायाव केमेराखौ बोरै लानांगौ बुजायगासिनो। सान्दुं गैयैयावनो साथा हमनानै देलाय मालाय साफेरे सुफेरे बहा थाङो। लोगोफोर, मोनसे बानायखांलायबाय रिल्स, जायाबाबो गाज्रि दामोन दै लोगोफोर। आंना जाथारा भिडिअ बानायनाया, आं दासो सोलोंगासिनो दं। नै आंना केमेरामेना गाजाखा, एकदम खोन्थानाय लोगो लोगोनो पुरा मोजां लानो सेस्था खालामो। बाट आंनासो जाया भिडिअ एक्टिंआ। लोगोफोर, जों रिटार्न फैफिनबाय। गेजेराव जों जोबोर इन्जय खालामदोंमोन, बेखौ जों भिडिअ लानाय जादिया। जों नेक्स्ट थांफिनब्ला मोजां एक्सप्लर खालामनो हागोन आं, बोरै जों बागानाव थांनानै मा खालामो, बोरै इन्जय खालामो। लोगोफोर, नेनानै था नेक्स्ट भिडिअखौ। दिनैनि थाखाय जाथ'बाय। थेंक्स फर वाचिं।